खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सानथिं बाथिं सिखाव दाखाथिनि उदखार साननि समावनो फोरोंगिरिनि सायाव गुलि गावनानै लुथिनानै लांदों रांजों लोगोसे मटर साइकेलखौ बे जाथाया गलाघाट जिल्लानि बकाघाटनि लथाबारियाव जादों नंगौ जों मिथिगौ आसामाव सिगांनिफ्राय दा बांसिन सिखाव दाखाथिनि उदखार सोलिदों सिखाव दाखाथिनि थाखाय गोजोन गैयै जानो गोनां जादों नोगोरारिफोरा बे खेबाव बकाघाटनि लथाबारियाव सासे फोरोंगिरिनि सायाव गुलि गावनानै रांजों लोगोसे मटर साइकेलखौ लानानै थांदों दाखाथिफोरा गुलि गावनानै लुथिजानाय फोरोंगिरिनि मुङा उदय सांमाय बिथाङा दिफालु फोथार हाइस्कुलनि फोरोंगिरिमोन खौरांनि बादिब्ला सानजौफु समाव बिथाङा फरायसालिनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो मटर साइकेलजों फैनाय सानै दाखाथिया बिथांखौ बेंथेदों बेनि उनाव सिगि-सग' खालामनानै बिथांनि आथिङाव गुलि गावदों आरो बिथांनि रांजों लोगोसे बिथांनि मटर साइकेलखौबो लानानै खारलांदों गुलि गावजानानै जोखोम जानाय हालोदाव गोग्लैनानै थानो गोनां जादों फोरोंगिरिया उनाव गावनि लोगो फोरोंगिरिफोरनो खौरां हरनायावसो बिथांमोननि नुजाथि फैनायाव आरो रायजो राजानि मददाव फोरोंगिरि उदय सांमायखौ जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल फारसे दैथायहरनाय जादों 16 नभेम्बर बर' थुनलाइ सानखौ आसामनि दाब दाब जायगायाव मैयानि सानाव गाजा गोमजायै फालिदों नाथाय बर' थुनलाइ सानाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनायखौ हेंथा होदों क'क्राझारनि गंसे फरायसालिमानि गोरायुंआ क'क्राझार सोहोराव थानाय डक्टर शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजनि फरायसाफोराबो बर' थुनलाइ सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लादोंमोन जेराव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनायखौ हेंथा होदों फरायसालिमानि गोरायुं लारलि ब्रह्मआ बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनायखौ बोख्लायहोफिनदों लारलि ब्रह्मआ जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा डक्टर शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजाव नुजाथि हैनानै फरायसालिमानि गोरायुं लारलि ब्रह्मजों सावरायहैदों आरो उनाव लारलि ब्रह्मनि आखाइजोंनो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोफिनदों आरो बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनायखौ हेंथा होनायनि थाखाय निमाहा बिफिननो गोनां जादों लारलि ब्रह्मआबो लोगोसे गोरोन्थि साननायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दोंखौ फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बर' थुनलाइ आफादनि गनायथि गैयालासे बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ फरायसालियाव बिरहोआ होननानै फिरफिलाखौ बोख्लायहोफिनदों होननानै फोरमायथिदों नाथाय बिथांनि बे गोरोन्थि साननायनि थाखाय निमाहा बिदों लारलि ब्रह्मआ आरो बिथांनि निमाहा बिनायखौ निमाहाबो होदों बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो आरो उननि समाव जाहाथे बेबायदि गोरोन्थि हाबा मावबावा बेनि थाखायबो बुंथिदों आरो बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनो थाखाय रावनिफ्रायबो गनायथि लालायनांगौनि गोनांथि गैयाखौ रोखा खालामदों आफादनिफ्राय नाथाय आसामनि दाब दाब जायगायावनो मैयानि सानाव बर' थुनलाइ सानखौ गाहामै फालिदों जेरै गसाइगावनि बिएड कलेजावबो गाजा गोमजायैनो बर' थुनलाइ सानखौ फालिदों हायनामुलि बर' थुनलाइयारि गौथुमनि बानजायनायाव गसाइगावनि बिएड कलेजाव बर' थुनलाइ सानखौ फरायसा आरो फोरोंगिरिफ्रा जयैनो गाजा गोमजायै फालिदों क'क्राझार गसाइगाव बेफोरनि अनगायैबो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद ढेकियाजुलि जनाय मसलपुर बिश्वनाथ गुदि बर' थुनलाइ आफादाबो बर' थुनलाइ सानखौ फालिदों बेबायदिनो आसामनि दाब दाब जायगायावनो मैयानि सानाव बर' थुनलाइ सानखौ गाजा गोमजायै फालिदों लुहांनाय दालांआ प्रमद बर'नि सोरखार फैनायनि उनाव बन्द जानानै थानायखौ लानानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा क'क्राझार हेकाइपारा मासुवा घाटनि पाक्का दालांखौ मावफुंनानै होयैनि थाखाय दुरामारि मौजाबारि आरो जावलियापारा ओनसोलनि रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि हेंथायै खुद्रिदों बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला गौरां दैनि सायाव पाक्कानि दालां गैयैनि थाखायनो नाव आरो औवानि दालांजों थांलाय फैलाय जानो गोनां जायो गोबां गामिनि रायजो राजाफोरनि बे दोंसेल' लामाजों फरायसाफोरा फरायसालियाव थाङो आरो बेरामिफोरखौ देहा फाहामसालियाव लाङो बेनि अनगायैबो हाथाय बाजार बायदि मावख'फोराव बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो नाथाय पाक्कानि दालां गैयैनि थाखाय गुबुन गुबुन समाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जाबोदों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा लोगोसे फोरमायथिबावदों दि रायजो राजानि जेंनाखौ नुनानै गौरां दैनि सायाव पाक्कानि दालां लुनायखौ थांनाय 2019-20 मायथाइयावनो जागायजेनबायमोन आरो बे दालांखौ लुफुंनानै होनो थाखाय सोरखाराबो खोथा होदोंमोन नाथाय प्रमद बर'नि सोरखार फैनाय लोगो लोगोनो खामानिया बन्द जानानै थादों होननानै बुंथियो रायजो राजाफ्रा जेरावनाखि प्रमद बर' बिथाङा सोलायनायनि स्ल'गानजों सोरखाराव फैदोंमोन आरो मेल मिटिंफोराव बिटिसिनि गासैबो लामा सामाफोरखौ खालामनानै होजोबगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदोंमोन नाथाय दिनै बिटिसिनि राजथावनि क'क्राझारनि 2 किल'मिटारसो जानथायाव थानाय दुरामारि मौजाबारि आरो
जावलियापारानि रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय गौरां दैनि सायाव लुनानै होनाय दालांआ प्रमद बर' सरकार फैनायनि उनावसो बन्द जादों। बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा जाहाथे बे खामानिखौ एमपि बिसायख'थि फैनायनि सिगां मावफुंनानै होयो, बेनि थाखाय रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरो। नङाबा फैगौ बिसायख'थियाव भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानैबो बुंथियो रायजो राजाफ्रा। खावनाय मटरसाइकेलजों हिर'गिरि। खावनाय मटरसाइकेलजों गोसोथोनाय अनजालिखौ लोगो हमनो फैनायावनो हमजाबाय सिखावा। गुवाहाटीनि बशिष्ठ मन्दिर साखाथियाव जादों बे जाथाया। हमजानाय सासे सिखावनि मुङा सुर्य कुमार शर्मा आरो गुबुन सासेनि मुङा टिंकु बर'। नाथाय टिंकु बर'आ पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'लांनो हादों। खावनाय पालसार मटरसाइकेल AS 14L0405 नाम्बार थानाय मटरसाइकेलजों गोसोथोनाय अनजालिखौ लोगो हमनो फैदोंमोन। बेयावनो पुलिसजों हमजानो गोनां जादों सुर्य कुमार शर्माया। हमजानाय सुर्य कुमार शर्माया फोरमायथिनाय बायदिब्ला टिंकु बर'आ मटरसाइकेलखौ गावनि होनानै गोसोथोनायखौ लोगो हमहोनो थाखायनो लानानै फैदोंमोन। नाथाय बेयावनो हमजानो गोनां जाबायखौ सिमा लादों सुर्य कुमार शर्माया। चिरांनि रिफु रिजार्भ हाग्रायाव दंफां दाननानै लाबोनाय ट्रेक्टरखौ हमनाय भिडिअ'आ समाज बिजोङाव गोसारनायनि उनावनो बिटिसिआव दंफां दाननायखौ लानानै गोबां सावरायनायाव फैदोंमोन। जायनाखि दंफां लाबोनायाव EM फेरेंगाजों दानानै होजानाय एनजिअ'नि माखासे सोद्रोमाफोरनि मुङाबो फैदोंमोन। दा गोबां नायबिजिरनायनि गेजेरजों EM फेरेंगानि सार्भिस प्रभाइडार एनजिअ'नि सोद्रोमा दिनेन नार्जारि आरो दामफ्लानि हेंथायैबो राहा लानाय जाबाय। बेनि उनाव दा दंफां दानफायग्रा थेथ्रेमा बसुमतारिखौबो पुलिसा हमबाय होननानै खौराङाव मोननाय जादों। हाग्रानि दंफां दानफायनायखौ लानानै दावराव दावसि जाबाय थानायनि गेजेरावनो थेथ्रेमा बसुमतारिया गाव दंफां दानफायनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों सिमान लाफैदोंमोन आरो चारियालिनि नेरसोना दंफां दाननो बिथोन हरनायावसो हाग्रायाव दंफांखौ दाननाय जादोंमोन, जेराव जेबो गिनो गोनां गैया। दंफां दानखांनायनि उनाव बिफाननि मानसियानो दंफांखौ लायगोन होननानै फोरमायथि हरनायावसो दंफांखौ दानदोंमोन आरो ट्रेक्टर गंसेयाव 5,000 रां होनायनिबो खोथा जानायखौ फोरमायथिदोंमोन थेथ्रेमा बसुमतारिया। नाथाय नेरसोना दंफां दानफायनो थाखाय थेथ्रेमा बसुमतारिखौ बिथोन हरदोंमोनब्लाबो नेरसोनाबो गुबुननि थिननायावसो बिथोनखौ हरदोंमोनखौ सिमान लादों। चारियालि थाइजौबारिनि पन्चानन बसुमतारियासो बिथोन हरदोंमोन होननानै फोरमायथिदों नेरसोना आरो पन्चानन बसुमतारिखौ EM फेरेंगानि मानसि जानो हागौ होननानैबो नेरसोना फोरमायथिदों। नाथाय पन्चानन बसुमतारिनि गोजौआव सोरबा दंबावो ना गैला, अदेबानि पन्चानन बसुमतारिखौबो सोरबा बिथोन हरदोंना हराखै बेनि सायाव दिनैसिमबो जेबो मिथिनो हानाय जायाखै आरो रिफु रिजार्भआव दंफां दाननो बिथोन हरग्रा गुदिया सोर बेखौ दिनैसिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। नाथाय बे दंफां दानफायनायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरनि हेंथा फारि फारि राहा लालांगोन नामा, बेयो मोनसे सोंथि। बेखौ मिथिनो थाखाय नेनानै दं रायजो राजाफोरा। बाक्सानि बोरिमाखा बाजाराव गिख्रंथाव अर खामनायजों सेवहांगार जादों गासै गलाफोरानो। गासै 30 लाखनिबो गोबां रांनि धोन सम्पतिनि खहा जानायखौ फोसावदों बिथांमोनहा। साहा गलानिफ्रायनो जागायजेननायनि सन्देह खालामदों बे अर जोंनायखौ। बेनि उनाव गेलामालनि गला, साहा गला, गुदाम बेबायदिनो गासैबो गला आरो गुदामफोरा खामनानै सेवहांगार जाजोबदों। साहा गलायाव अर थाबाय थानायनि थाखायनो साहा गलानिफ्राय अर नांजेननायनि सन्देह खालामनाय जादों। जायनाखि साहा गलायाव अर थाबाय थायो बे अरानो गिबियाव औवायाव बेरदेरनानै प्लास्टिक खामनाय आरो बेबायदिनो गासै गला खामनायनि सन्देह खालामनाय जादों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायजों जितेन मदाहिनि गेलामाल गला, शशि बसुमतारी आरो लाबैन' रामसारि बिथांमोननि साहा मेथाइनि गला, रहिला सरनियानि गुदाम बायदिफोरा खामनानै सेवहांगार जाजोबदों। आसाम केबिनेटआव माखासे गोनां थांखिफोर लानाय जादों। जेरै सेथियाव दङ गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल AHSEC खौ ज' खालामनाय जाबाय आरो गोदानै आसाम स्टेट स्कुल इडुकेसन बर्ड ASSEB दानाय जाबाय। नैथियाव दङ मोनगु जिल्लानि गं 3,576 हा गैजायै नखरफोरनो हा होनाय जासिगोन। मोनगु जिल्ला जेरै मरिगाव, कामरुप मेट्र, कामरुप, गवालपारा, लखिमपुर, सनितपुर, दरं, तिनसुकिया आरो धेमाजि। मिशन बासुन्धरा 2.0 नि गेजेरजों हा होनाय जागोन। थामथियाव दङ आलि आइ लिगां फेस्टिभेलनि थाखाय माखासे जिल्लाफोराव लकेल हलिडे अदेबानि ओनसोलारि बन्द होनाय जाबाय। जेरै धेमाजि, नर्थ लखिमपुर, सनितपुर, बिश्वनाथ, गलाघाट, शिबसागर, जरहाट, डिब्रुगड़, तिनसुकिया आरो माजुलि जिल्लायाव बन्द थागोन। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनिया जुदि मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा गोजान जायगायाव थांनांगौनि गोनांथि गैलिया। बङाइगाव टाउनावनो गोदानै बेखेवबाय आइ हस्पिटाल, जेराव खम बेसेनावनो मेगननि अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ।
आखाइजों आरो कम्पिउटाराइज्ड फेक' मेसिननि गेजेरजोंबो मेगननि अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। डक्टर किशोर पल जाय MBBS डिअ केटारेक्ट आरो ग्लक'मा स्पेशलिस्ट, डक्टर आशराफुल आलम जाय MBBS MS अप्थाल्मोलॉजी, बिथाङा केटारेक्ट सार्जन आरो डक्टर मेघाली शर्मा जाय MBBS MSI स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी, बिथांमोनखौ बङाइगावनि आइ हस्पिटालाव मोननो हागोन। थावनिया बङाइगाव टाउनाव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिं, अदेबानि बास स्टेन्डनि सोनाब दिगाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिमनि गेजेराव सार्भिसखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आरो नोंथांमोनहा बङाइगाव आइ हस्पिटालाव गुबुन गुबुन सार्भिसफोरखौबो मोननो हागोन, जेरै केटारेक्ट एसेसमेन्टनि राहा दङ, लोगोसे डायबेटिस भिजन एसेसमेन्ट, ग्लक'मा एसेसमेन्ट, मेकुलार डिजेनेरेशन एसेसमेन्ट, कन्टेक्ट लेन्सनिबो राहा दङ, भिजुएल एकुइटि, DCT, DCR, कर्नियायाव जेंना जानायनिबो फाहामथाय होनायनि राहा दङ। बेफोरनि अनगायैबो प्रेसक्रिप्शन आइ ग्लास एन्ड रिडार्स, फार्मासि आरो अप्टिकेलबो दंफायो। मोजाङै मिथिबावनो हास्थायोब्ला 0366435659 नङाबा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।